उदालगुरि जिल्लानि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि लाइमोनफोरजों जोङो जोबोद मोजाङैनो सावरायदों। बिथांमोना गोबां सोंलु लाबोदों साख्रि बाख्रिनि बेलायाव, इमप्लयमेन्टनि बेलायाव, हारि माहारिखौ लानानै खामानि मावलांनायनि बेलायाव। आरो आङो बेखौनो नायनो हास्थायदोंमोन जे आथिखालनि लाइमोनफ्रा समाजखौ लानानै, हारिखौ लानानै, सरकारखौ लानानै, जायखिजाया खामानि मावनायखौ लानानै माबायदि सानो। आरो दिनै बिथांमोनजों सावरायनो मोननानै, बिथांमोननि सोंलुफोरखौ बुजिनो मोननानै जोबोद मोजां मोनदों। दानि लाइमोनफोरनियाव जोबोद पजिटिभ मोनसे सिन्ता दङ। आरो बे पजिटिभ सिन्ता, पजिटिभ साननाय बेजों आवगायलांनो हायोब्ला इयुनाव जों मोनसे मोजां समाज आरो मोजां मोनसे ओनसोल दानो हागोन, आं बेखौ हास्थायो। आरो आङो जिहेतु गुसुं समनि थाखाय सरकाराव दङमोन, दा बे समाव जिखिनि मोनदांदों बेखौनो लानानै बिथांमोननो आं सरकारि पलिसिनि सायाव फिननायखौ होदों। आङो मिजिंथिदों बिथांमोना गोबां खोथाखौ बुजिदों आरो बिथांमोननिफ्रायबो आङो गोबां खोथाखौ बुजिनो हादों। सोलोंथाइ बिथिङाव गोबां मावनांगौ दङ, गासैबो बिथिङावनो मावनांगौ दङ। मानोना सुबुं सोदोमस्रिया सानसेयैनो जाया, जेखौ बुंदोंमोन रम वाज नट बिल्ड इन ए डे। दा नंखायनो सुबुं सोदोमस्रिखौ दानो थाखाय, मोनसे सोदोमस्रि जानो थाखाय गोबाव बोसोर नांगौ। आरो दिनै बर' माहारिया सोमावसारजेननायनिफ्राय लानानै बे 30-40 बोसोराव गोबां जौगाबाय, गोबां बिथिङाव खामानि मावनो हाबाय। नाथाय बड'फाया जि बिबानखौ होलांदों मोनसे गेदेमा हारि दानो थाखाय, बिनि थाखाय जोंहा जथेस्थ' मावबावनांगौ दङ। आरो बेखौ उननि समाव आरोबाव गोख्रों मोनसे सिन्ता लानानै मावलांगोन। गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा, बियो बिटिआरल' नङा, आसामावबो, सा सानजा भारतनि गोबां रायजोआव आरो सारा भारतआवनो उन्दै उन्दै हारिफ्रा जोबोद खस्थ'आव थांनानै दङ। बिथांमोना संबिजितनि मोन्थाइखौ मोनथारनांगौब्लाबो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बिथांमोना मोनफुंनो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोना दुखुआव दङ। नाथाय सोमावसारनोबो हाया, बिथांमोना अनजिमाबो गैया। दा बै हारिफोरखौ दिनै जोङो, जिहेतु जोंबो सोमावसारनायनि गेजेरजोंसो थांना थानाय मोनसे हारि, जोङो बिथांमोनखौबो लोगोआव लाफानानै आवगायलांनायनि बाथ्रा सानदों। बिथांमोननोबो जों नंखायनो भिजन डकुमेन्टल' नङा, गुबुन गुबुन मददफोरखौबो जों होदों, जाहाथे बिथांमोनाबो हारि महरै थांना थानो हायो। आरो थांना थासान्दियाव बिथांमोना बर' हारिखौ गावनि सुथुर नङा, गावनि लोगोसो बायदि साननो हायो, अननो हायो, मान होलायनो हायो। आरो इयुनाव जोंनि लामा हान्थिनांगौ, जेराव जोंनि मोनथायनि बाथ्रा दङ, जोंहा गोबां एजेन्डाफोर दंबावो, बे समफोराव जाहाथे बिथांमोना जोंनि लोगो जाफायो। बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो भिजन डकुमेन्टल' नङा, गुबुन गुबुन बिथिङाव जोङो बिथांमोनखौ मदद होदों, जाहाथे फैबाय थानाय समाव सोरबा सोबख'नाय, थगायनाय, नासयनायनि जोंखौ आरोबाव नाजायोब्ला बे हारिफ्रा जोंजों गसंफायो। बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ लानानै आवगायनायनि थाखाय मोनसे बिथांखि जों आखायाव लादों। सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय स्किल ट्रेनिं आरो जोंहा भकेसनेल ट्रेनिं आरो एग्रिकालचार आरो एलाइड सेक्टर, गुबुन गुबुन सेक्टराव जोङो मोजां वेल अर्गेनाइज ट्रेनिं खालामगासिनो दङ। आरो दासिम 100 गुबुन गुबुन स्टार्टआप माने ग्रुपफोरा जोंनियाव एप्लाइ खालामदों, बिसोरखौ हेल्प खालामनो थाखाय। जोङो सानबानि गेजेराव मोनसे स्टार्टआप कनक्लेभ क'क्राझाराव लानो नागिरदों, डेभेलपमेन्ट कनक्लेभ लानो नागिरदों। गोबां NGOsफोरखौ जोङो लिंनानै बड'लेण्डआव खामानि मावगासिनो दङ। दा बेवहाय लाइभलिहुड सेक्टर बा गुबुन गुबुन सेक्टराव खामानि मावनो थाखाय जोंनि जायफोर स्कुल, कलेज, इउनिभारसिटि गारनाय लाइमोनफोर, बिथांमोनखौ जोङो बेवहाय गुबुन गुबुन स्किल ट्रेनिं होनायनि थाखाय प्रिपेरेसन खालामदों। आरो गासै 25 कलेज जों सायख'दों, जेरावनोखि सेटारडे आरो सानडे बेयाव रेगुलार जागोन। आरो हलिडे टाइमफ्रावबो बिनि ट्रेनिंफ्रा आलदा आलदा रोखोमै कन्टिनिउ जागोन। पलिटिकेल साइन्सनि सासे स्टुडेन्ट कुइसन खालामनो सानदों नोंथांखौ, थिग बेबायदिनो डिफारेन्स बिटुइन UPPL, BPP, BJP सोंदोंमोन, नोंथांनि सरकारा माबायदि सरकार होनना सोंदोंमोन? आङो मोजां मोनदों जे बिथाङा पलिटिकेल साइन्सनि स्टुडेन्ट हिसाबै माखासे पलिटिकेल कुइसनखौ बिथाङा सोंदों। आरो आं बिथांनो फिनदों जे UPPL हान्जाया रावजोंबो गोरोबा, मानोना मोनसे गिदिर सिमां, गिदिर मोनसे थांखि लानानै UPPL हान्जाया जोनोम जादों। आरो बे थांखिजोंनो मोनसे निटि, आइडिय'लजि, मिशन आरो भिजन बानायनानै जों आवगायलांगासिनो दङ। गोबां लाइमोनफोरा ट्रेनिं खालामो, नाथाय बे लाइमोनफ्रानो माब्लाबा समाजारि बिथिङाव गाज्रि दालाल बयनिबो साननाय हनाया जेब्लायबो पजिटिभ बेबायदि नङा। समाजा जि समनिफ्राय जागायदों, बै समनिफ्रायनो बेवहाय मोजांबो दङ, गाज्रिबो दङ। बै समावबो गाज्रि मोनसे थासारि दङमोन, खोमसि फोथायनाय, सिखाव दाखायत बायदिसिना दङमोन। दा लासै लासैनो मोनसे एन्टि ससियेल थिंकिंआ जोबदों, गुबुन मोनसे थिंकिं एबा साननाया फैदों। बे मोनसे समहालागै थांबाय थागोन। नाथाय आं मिजिंथियो जे जोंनि धोरोम आफाद, जोंनि सोलोंथाइ
बयबो फसंथानफ्रा मोजाङै खामानि मावोबा मोनसे समाव नेगेटिभ सिन्तानिफ्राय बयबो पजिटिभ सिन्तायाव फैजोबनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। खौरांगिरिनि थाखाय गोबां मावनांगौ दङ आरो बिसेसकय जोंनि गासैबो खौरांगिरिया सर्ट टार्म नङाबा लं टार्म जायखिजाया जार्नेलिज्म कर्सफोरखौ जोङो लानांगोन। बिनि थाखाय जों फेल'शिप प्रग्राम जागायदों, नाथाय बेखौ जोबोद जों फकास खालामनो हायाखै। आं सान्दों थाबैनो बेखौ फकास खालामनानै जाय खौरां बिजोङाव खामानि मावनो गोसो थानाय जोंनि बिदा फंबायफोर दङ बिसोरखौ जों थाबैनो माखासे स्किल ट्रेनिं, केमेराखौ बोरैहाय हमो बा कुइसन्सखौ बोरैहाय सोङो बा जार्नेलिज्मनि इथिक्सआ मा, प्रिन्सिपला मा, बेफोरखौ ट्रेनिं लानो थाखाय जों हेल्प खालामगोन जाहाथे इयुनाव बर' खौरां बिजोङाबो जाहाथे नेशनेल स्टेन्डार्ड बा इन्टारनेशनेल स्टेन्डार्डआव थांनो हायो। वेलकाम।